साब्रैनि गेजेराव सानैखौ हमना मोनबाय आरो खालामदों बेखौ आङो माने गोख्रैनो माने बिसोरखौ सास्ति होनांगौ आरो। दायनिगिरिखौ साजा होनांगौ, दायनिगिरिखौ साजा होनांगौ। दायनिगिरिखौ साजा होनांगौ, दायनिगिरिखौ साजा होनांगौ। मैया मोनाबिलिनि 9 फेब्रुवारि, 9 फेब्रुवारि 2023 मोनाबिलि 6:30 रिंगायाव सनाइगाव नवोदया स्कुल खाथियावहाय जि मोनसे जाथाय जालांबाय, जाय माने मुगैथाव मोनसे जाथायनि गेजेरजों सनाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सानै जोंनि गोख्रों मावथिफ्रा माने देगारजों, सेखाजों सुजानानै आघात जानो गोनां जाबाय। बे मोनसे जाथायखौनो लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। मैयानि जि जाथाय, बेखौ जों एनालाइसिस खालामनानै जों नायदों। जिखिनि जाथाय जादों, बे जाथाय जानायनि आन्दोआव एक नम्बराव जोंहा माने जौ, ड्राग्स बेफोरजों लिप्त जाना थानायनि जाउनाव मैयानि बे जाथाया जालांदों। आरो जाय माने जोंनि दख'रा आफादनि बिबानगिरिफोर, बिथांमोना अफिस फारसेथिं थांबाय थानाय समाव बे गरायमारि आरो बे नैबे सनाइगाव बिनि गेजेरावहाय जायफोर ड्राग्सजों माने लथपथ जाना थानाय, लिप्त जाना थानाय, फेग्लुंना थानाय खैजोनमान माने सेंग्राफ्रा, उन्दै उन्दै सेंग्राफोर, बिसोरो खोब माने गाज्रि गाज्रि भाषायै रायलायनाय, होज्रिखावनाय, बेफोरखौ नुनानै बिथांमोना होबथानो होननानै बेफोरबायदि गाज्रि गाज्रि भाषा रायनाय आरो बुंनाय, होज्रिखावनायफ्रा जे जोंनि ससाइटिनि थाखाय मोनसे गाज्रि, बेखौ एसे बिसोरखौ थट होनो होननानै फैना बुजायनो फैनायावनो बिथांमोना जोंनि बे सनाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लोगो बुंथिगिरि मिथिंगा दैमारि, सासे माने ट्रेजारार आखिहिता बसुमतारी, बिथांमोनखौ सासेखौ उदैयाव आरो सासेखौ उनथिंजाय बिखुंथिंनिफ्राय देगारजों सुनानै खोब गाज्रि रोखोमै आघात खालामदों। आरो बिथांमोना माने दासिमबो गुवाहाटि निम केयार हस्पिटालाव दासिमबो आइसिइउआव दङ। आरो माने जोंनि मिथिनायाव खोब गाज्रियैनो बिथांमोना जोखोम जादों आरो सोखाजानायखौ मोजां देहाखौ मोनोब्लाबो माने जथेस्थ'खिनि समय बिथांमोना नांगोन। बेबायदि गाज्रि रोखोमनि मोनसे जाथाय मैया जालांदों। दा बेखौनो लानानै जोङो माने दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि उदालगुरि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय मोनसे एवेरनेस जों लाबोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों जे ड्राग्स, जौ, जुवाजों, जौ जुवाया मानसिखौ मा लेभेलसिमहालागै लांनो हायो। जोङो जाय माने कालप्रिट, बिथांमोनखौ उदालगुरि पुलिस स्टेसनावहाय सानैखौ हमनानै लाना फैनाय जादों मैया हरावनो। आरो बिथांमोनखौ सावरायनायाव, इन्टारगेट खालामनायाव माने पुलिस बिफाना बा पुलिसफ्रा बुंदों जे बिसोरो जेबो थटआनो गैया। आरो दहाय फुङाव बिसोरखौ जोंनिफ्राय थांनानै खबर लाहैनाय जादोंमोन, सोंहैनाय जादों माबायदि जाया बे घटनाया। अब्ला सासेया बुंदों जे मैया हराव मा जादोंमोन बेखौ आं जेबो थटआनो गैया होननानै बुंदों। दा अब्ला जोंखौ ड्राग्स, जौआ मा लेभेलसिमहालागै लांनो हायो, सासे मानसिखौ मार्डार खालामनाय बे लेभेलसिमहालागै माने प्रस्तुत खालामना दोनहैनो हायो। दा बेखाय जों जि समायावनोखि मोनसे गोग्गो समाज दानायनि। मोनसे एजेन्डा लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो। मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो बुंबोबाय थादों जौ जुवा ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै। खिन्थु थिग बेबायदि समाव आरो बे मोनसे जाथाय। बेराफारसेथिं आसाम गभर्नमेन्टआबो अनारेबोल चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव असमखौनो मोनसे ड्राग्स मुक्त मोनसे स्टेट बानायनो थाखाय बिथांमोना अभिजान मोनसे सालायबाय थादों। मोनफ्रोमबो जिल्लायाव ड्राग्स माने जाग्रा, ड्राग्स फानग्रा, जौ जुवाखौ माने बन्द' खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों। थिग बे समाव जोंनि उदालगुरियाव बे सनायावहाय मैया मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव जे घटना जाबाय, बेयो खोब माने मुगैथाव मोनसे जाथाय। आरो बेफोरबायदि जाथायनिफ्राय गोजानाव थानांगौब्ला जोङो साफ्रोमबो रायजो राजा अभिभाबकफ्रा जोङो हजाग जानांगोन आरो जों गावबा गाव गथ'फोरखौ ड्राग्स सेवन खालामनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जोङो मटिभेट खालामनो नांगोन। आरो बेखौ माने जोंनि अभिभाबकफोरा जाहाथे गावबा गाव दायथ'खौ पालन खालामो, दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ एसे थट होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो प्रहाहनखौबो, उदालगुरिनि प्रहाहनखौबो जोङो माने खावलायदों जे माने जेराव गुतै असमावनो ड्राग्सनिफ्राय जौनिफ्राय मुक्त खालामनो थाखाय खामानि मावगासिनो, जों नुनो मोनदों उदालगुरियाव जथेस्थ'खिनि बे ड्राग्स, जौ, गान्जा बेफोरखौ हमनाय, बेफोरखौ होबथानायनि खामानि मावनाया जथेस्थ'खिनि खम गुबुन जिल्लानि कम्पेरिजनाव। दा बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों डिसिनिसिम मोनसे मेम'रेन्डाम जोङो गथायनाय जागोन, जाय मेम'रेन्डामाव जोङो माने लिरनाय जादों जे उदालगुरि जिल्लाया, जिहेथु उदालगुरिया बिथिं अरुणाचल फारसेथिं इन्ड' भुटान बर्डारबो शेयार खालामो, जाय ओनसोलफोरनिफ्राय माने हिउज बेबायदि गान्जा ड्राग्सफोरा बेबायदि साप्लाय जायो, दा बेफोरखौ एसे बन्द' खालामनो, बै जायगाफोराव माने थानानै जायफोर माने बेबायदि गाज्रि मुवाफोरखौ साप्लाय खालामहोयो, बेफोरखौ हमनायनि थाखाय माने जाहाथे बिहित बेबस्था लायो आरो आयेनिक बेबस्था लायो, बेफोरखौ जोङो माने प्रहाहन फारसेथिंबो जों माने खावलायदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आरो मेम'रेन्डामनि गेजेरजों। आरो बे मेम'रेन्डामखौ जोङो कपि मोनसे जोङो Honourable CM, Chief Minister of Assam, Doctor Himanta Biswa Sarma बिथांनिसिमबो कपि मोनसे जों हरनाय जागोन आरो अनारेबोल सिइएम बिटिआर बिथांनिसिमबो जोङो कपि मोनसे हरनाय जागोन। माने दासिम मुं हिसाबै जों मोनदों 4, 4नि गेजेराव 2खौ हमना मोनबाय आरो 2आ दासिमबो खारनानै दङ। खिन्थु उनावहाय जों मोनथिनो मोनदों जे बे जायगायाव बे सनाय जिथु गामि जोबथारनानै बे नवोदया स्कुलनि वाल सेरावहाय मोनसे एबान्डन मोनसे न' दङ, जाय न'आवहाय जों मैया मोनाव थांनानै नायहैदों, बेयाव गान्जा थफ्ला जों मोनदों, जौ बथल जों मोनदों आरो माने सिरिन्स जों मोननाय जादों। जों बेखौनो एसे उनाव माने मोनदां हादों जे सिरिन्सबो जे जों नुदों, बेयाव माने ड्राग्सखौ सिरिन्सजोंबो लानाय जायो बे जायगायाव। दा अब्ला बेयावहाय खोब बे 4ल' नङा, जों मिथिनो मोनदों जे गोबां मानसिफ्रा बेयाव थांनानै बे खाथि खाला थानाय ओनसोलनि इयुथ्सफोरा बेयावनो थांनानै बेबायदि ड्राग्स, जौ जुवा बेबायदि बे न'आवहाय सोलियो। दा बेखायनो माने आं खावलायनोसो नंगोन जे बे सनाइगाव ओनसोलनि आरो पार्टिकुलार जाय गामिनि जुरिसडिक्सनाव बे न'आ गोग्लैयो, बिथांमोना जाहाथे समाज हिसाबैनो मोनसे बेबस्था लायो आरो बे न'आवहाय आद्दा खालामनाय बेफोरखौ जाहाथे कमप्लिटलि बन्द' खालामो, बेखौ आं खावलायगोन। नोंथांनि गथ'खौहाय मैया सिनाय मोनै बा सेंग्रा ड्राग्स जाग्रा सेंग्रा बिथांमोनाहाय मैया देगारजों सुनानै माने आघात खालामनानै हरबाय, दा बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? आंथ' माने जायफ्रा आंनि फिसाखौ माने बिदि माने माबा खालामदों, खहा खालामदों, बेखौ आङो माने गोख्रैनो माने बिसोरखौ सास्ति होनांगौ। आरो बेबायदि फेग्रा मुवा जाग्रा, मानोना गासै जायगायावबो बिदिनो जागोन, बेफोरखौ बादा होआबा जोंनि समाजनि बेरेखा खामानि मावनाय जादों। आरो बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि गथ' गथायफोरा फरायनायाव, गियानाव गासै बिथिङावनो माने जौगानो हायाखै। जोंनि बर' हारिया माने गोख्रोङै जोंनि बर' हारिया माने बेखौ खामानिखौ लोंनाय जानाय सोबनाय जखाय गासैखौबो माने बन्द' खालामनांगौ। दा पुलिस प्रशासनखौ आरो सरकारनि फारसे मा खावलायनो सानदों? माने जायफ्रा माने आंनि गथ'खौ बेबायदि माने सास्ति खालामदों आरो बेबायदि माने सरकारनिफ्राय। ओमफ्राय माने नियायखौ माने आङो लुगैदों मोननो। आंथ' बे माने खाथि खालानि ओनसोलनि गथ'फोरनि मुंखौ आङो मिथिया। दा माने बर्थमान माने गथ'फोरखौ जि माबायाव थानाय बेखौ माने मोननाय जायाखै। दायो माने बर्थमान लाइनाव फैगासिनो दोङो। सासे बिमा जानानै दायो गावनि फिसाया जिखिनि दा बेबायदि गुबुनजों माने सास्ति होजाबाय, बेनि बेलायाव ट्रिटमेन्टनि बेलायाव सासे बिमा जानानै नों माबायदि खुद्रिसारो सानो? आंथ' माने दायो सानदों जि जोङो जेसां हायो माने जों खालामगासिनो दोङो, जों ट्रिटमेन्ट लागासिनो दोङो। नोंथांनि गथ'नि मुङा? आंनि गथ'नि मुङा जादों मिथिंगा दैमारि। दा बबे हस्पिटालाव दङ? नेम केयार हस्पिटालाव। दा बेजों।